खुलुमबाय आं दिनै CSP 536 चेनेलनि जोहै आथिखालाव BTR रिजनाव थामहिनबा BTC आव बर'फोरनि गेजेराव राजखान्थियारि दाङाबाजि जाबाय थानायखौ बेस खालामनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं सावरायनो नाजानाय जादों। मानोना फैगौ सेप्टेम्बर दाननि गेजेरावनो BTCनि बिसायख'थिया जासिगोन आरो प्रमद बर'नि सरकारा बायनानै फिन गोदान सरकार दाफिननायनि सम्भावनाया फैगासिनो दङ। दा बे बुब्लिखौ लानानै BTCनि रिजनेल आरो नेशनेल पलिटिकल पार्टिफोरनि गेजेराव गाव गावनि हान्जाफोरखौ देरहासार खालामनो थाखाय माखासे नेताफ्रा माखासे दैदेनगिरिफोरा नङैनि लाथिख'आव थुंग्रि सिबनायखौ जों नुबाय दङ। आथिखालाव बर'फोरनि गेजेराव मोननै लिडिं पलिटिकल पार्टी दं। सेथियावनो बुंनांगोन बिथां हाग्रामा महिलारिनि BPF पार्टी आरो नैथियाव प्रमद बर'जों दैदेनजानाय आथिखालनि UPPL हान्जा। दा हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव कम्पारिजन खालामना नायोब्ला बे सानै नेताफोरनि गेजेराव आथिखालाव जाबादि टाग अफ वार मोनसे दावहा सोमजिबाय दङ। बे दावहायाव बिथां हाग्रामा महिलारिया 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जाबादि BTC एकर्ड खालामनानै ओरैबादि मोजां रोखोमै सामलायबोदोंमोन आरो BTCआव गोबां अफिस आदालत स्कुल कलेज बायदिसिना गायसनदोंमोन। नाथाय BTR एकर्डनि जोहै BTCआव 60टा समस्ति खालामनायनि खोथाखौ बिथां प्रमद बर'आ मिथिं दावथिङाव टेबोल सौयै बुंनायखौ जों नुबोबाय थादों आरो बिथाङा BTCआव बोसोराव 1 लाख करै साख्रि होनायनि खोथामोन, बोसोरसेयाव लाखसे, बोसोरबायाव 5 लाख साख्रि होनायनि खोथामोन आरो सानसेयावनो इन्टारभिउ होना सानसेयैनो साख्रि होनायनि खोथा। नाथाय दिनै जोबथा बुब्लियावसो खायसे टेट आरो सिटेटनि बिजाथिफोरखौ साख्रि सोनाय नुदोंब्लाबो BTCआव जाबादि साख्रि सोनायनि हाबाफारिया बे 5 बोसोरनि गेजेराव जानांगौमोन बेखौ जानायखौ जों नुनो मोनाखै। गुबुन फारसेथिं UPPL सरकारनि जि इनाय उदखारफोरनि सायाव रायजो राजाफ्रा BTCआव UPPL गभर्नमेन्टनि माखासे मावनाय हाबाफारिफ्रा फोरजा फिसाफोरनि सायाव गोबां बिजाथाय जानायखौ जों नुबाय थादों आरो बिथां प्रमद बर'आ जेब्ला सरकाराव फैदोंमोन अब्लानो एनकाउन्टाराव चिराङाव सानै एनजिप साजायनानै गावथारनाय जाथाय आरो बेबायदिनो तामुलपुर समस्तियाव सासे मोसौ सिखाव बर'खौ असमिया गामियाव खानानै बुथारनाय जाथाय आरो रुपकुमार देनि जि फायखिफोर बिथांमोना क'क्राझार बादि ओनसोलावनो बुग्लि जोग्लि खालामनाय जाथाय आरो बेबायदिनो दाब दाब दाङाबादिया जाबोबाय। दैदेननायाव BTCआ बे 5 बोसोरनि गेजेराव जाबादि जौगानांगौमोन आरो जोंनि बर' आइ आफाफोरा हानि फाट्टानिफ्राय लानानै सिकिउरिटि लाइफ सिकिउरिटिनि बिथिङाव जाबादि थामोनथाखौ लाखिनानै बर'नि बिमा बिफा आरो BTC ओनसोलाव रायजो जाबोनाय रायजो राजाफोरखौ बिथांमोना गावनि बिदा फंबायफोर बादि लाखिनो गोनांमोन। नाथाय दिनै BTCनि थाखानाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जानाय BTC एकर्ड बादियै BTCआव बै सम बुब्लिनिफ्राय जिखि जाया जाथियानो बेवहाय BTCनि पार्मानेन्ट सिटिजेनशिप जायो। दा बेफोरखौ नायोब्ला आथिखालाव जोंनि ओनसोलाव थामहिनबा BTCआव बर'आनो जा नन बड'आनो जा गोबां मानसिफोरखौ खेबले खेबले होखारबाय थानाय आरो जोंनि बर'नि जि 6 शिड्युल काउन्सिलाव गायसनजानाय BTCआव जोंहानो निजा बबियायै संबिजित आरो खुंथाइ गोहो थासेयावबो दिनै बिथांमोना गावसिनि लोरबां रोंगौथि गैयै गियाननि थाखायनो दिनै बिथांमोना BTCनि सासनखौ जाबादि सामलायनांगौ बेखौ सामलायनो हायाखै आरो गोबां बिथिङाव बिथांमोना बुंबाय दं दिनै बुहुमा जेरैखि गिदिङा जेरैखि माया जायाथों बिथां प्रमद बर'आनो BTCनि चिफ जागोन होननानै खाम्फा बरगयारिया लाथिख'आव थुंग्रि सिबबाय दङ। नाथाय खाम्फा बरगयारिया एस ए सिगनेटरि BTCनि सिगनेटरि हिसाबै गाव बै बुब्लियाव बुंनाय जों खोनाबाय थादोंमोन BTCआ सोरगो आरो BTRआ जाबाय नरक। मानोना
बिटिआरनि जै बर'नि जि गांनाय उखैनाय बेखौ सुफुंनो हाया होननानै बुंदोंमोन। दिनै बिथाङा बिथां प्रमद बर'नि आखाइ मोजोमाव मोसानानै दिनै गाव जि जायगायाव संख्रि जादोंमोन बे जानाय जायगाखौ बिथाङा दिनै कालार फुननानै गावखौनो सासे डायनामिक लिडार हिसाबै दिन्थिनो नाजाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। जों बिटिसिनि जारिमिनखौ फरायना नायोब्ला एबा बिटिसिनि पलिटिकेल पार्टिनि माखासे सिस्टेमखौ नायोबा जों नुनो मोनो मोनसे समाव प्रबिन बर'मोन, इमानुएल मुसाहारिमोन बादि आरो गोबां बागा बागा नेताफ्रा बिपिएफखौ गारनानै थांनायखौ जों नुनो मोनदोंमोन। नाथाय जोबथा बुब्लियाव बिथांमोना सालिजारि थामहिनबा साननानै नुनो मोनबायदि बिटिसियाव बिथां हाग्रामा महिलारि थामहिनबा बिपिएफनि बादै खुनु पार्टियानो बावहाय मोजां रोखोमै सासन खालामनो हानाय नेता गैया। दा बेखौ बुजिनानै दिनै लोब लोब दिनै बर'निफ्राय कचरा सुबुंसिनिफ्राय लाना सावथालफोरनिफ्राय लानानै दिनै मुस्लिम कमिउनिटिनि माइनरिटि सुबुंफोरखौ लानानै होन गोबां बिथिङावनो दिनै हाग्रामा महिलारिया नि हान्जायाव लोब लोब दिनै जइन जाबोबाय दं। आरो गुबुन फारसेथिं माखासे मानसिफ्रा खुद्रिनानै जायफ्रा हाग्रा ओनसोलाव गोदो गोदायनिफ्राय रायजो जाबोबाय थादोंमोन बेफोर बर' न'खरफोरखौनो हाग्रा बिफाननि मन्थ्रि फेरेंगा आरो प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै उसेद हाबाफारिया जाबाय दं। बेबायदिनो खालि बावहाय बर'आल' खालि बाहाय स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला बर'फ्रानो दिनै बिटिआर गभर्नमेन्टजों बांसिन गाग्लोबजादों आरो सातजाला जानांदों। आरो बेजों लोगोसे गुबुन माहारिनि माखासे सुबुंफ्राबो बावहाय एफेक्सन खालामजाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला आथिखालाव बिथां हाग्रामा महिलारिखौ फैगौ बुब्लियाव बिटिसिनि सिफ खालामनो थाखाय माखासे मानसिफ्रा नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जोङो अध्ययन थामहिनबा फरायथ'ना नायोब्ला फैगौ बुब्लियाव बिटिसियाव प्रमद बर'आ जेसेबांखि थाखा फैसा कौटि कौटि थाखा गाराथों मानो आथिखालनि बर'नि थामोनथा आरो रैखाथि खालामनो थाखाय गोबां गोरों-गोराफ्रा दिनै बिटिएफआव सामिल जानानै खामानि मावनो ओंखारदों। आरो बिथांमोना जेरैखि जाया बिटिसिखौ रैखाथि खालामनाय लोगोसे बर'नि मोनथायफोरखौ लोगोसेयावनो बिटिआर ओनसोलाव थानाय बायदि हारि माहारिफ्रा जाहाथे खौसे जानानै बिटिसिखौ माबोरै मजबुत भाबै सासन खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै दिनै हाग्रामा महिलारिखौनो मदद खालामनो लोब लोब सुबुंफ्रा फैगासिनो दं आरो फैबाय थागोन। आरो फैगौ बिसायख'थियाव बिथां हाग्रामा महिलारिनो मास मेजरिटि MCLA देरहासार जानानै सिफ जागोना बियो रोखा। मानोना जारिमिना जोंनो बेखौनो फोरमायो थांनाय बुब्लियाव बिथां हाग्रामा महिलारिया 17टा आसन 17 सिट मोनदोंमोन आरो बिसिपिआ नखान सिट मोनदोंमोन आरो बेलाखारि MCLA सिट मोनदोंमोन। बेबो बर'आ मोननै सिट लानानै गेलेनाय जादोंमोन। नाथाय आथिखालनि जि थासारि आरो बिटिआरनि बै एग्रिमेन्टनि जोहै बिथांमोना देरहानायानो लोरबां बयनिखामोन बर' रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौनो बांसिन मोजां मोनदोंमोन। जाय संसार दानो हानायनि लामाखौ लानो हादोंमोन। नाथाय खालामाबासिनो नाफाथा खालामनानै सरकार खालामनाय जादों। दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला गोबां बिथिङावनो प्रमद बर'नि सरकारा लोरबां सरकार आरो बिटिसिनि ओनसोलाव थानाय लामा दालांनिफ्राय लानानै गोरिब सुबुंफोरनो जाबादि